हेलौ लोगो नोंथांमोनखौ आंनि बड' क्विक आपडेट चेनेलाव बरायनाय थाबाय। दा जों सेकेन्ड सेमिस्टारनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव माबोरै एग्जामिनेशन्स पेमेन्ट दानो हागोन बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। दा बड'लेण्ड इउनिभार्सिटि सामार दा जों बिनि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जों बेयो फार्स्ट लिंकआवनो क्लिक खालामनांगोन। फार्स्ट लिंकआवनो फैखागोन बियो। क्लिक खालामखांनायनि उनाव एनरलमेन्ट आरो पासवार्ड दिगोन। दा जुदि पासवार्डखौ मिथियाबा रिसेट पासवार्ड होनो नांगोन। दा रिसेट पासवार्ड थुनो थाखाय जों प्रग्राम आरो एनरलमेन्ट नाम्बार होनांगोन। बेनि उनाव जिमेइलाव मोनसे OTP थांगोन। साबमिट खालामखांनायनि उनाव बे OTPखौ होबानो OTPखौ होखांनायनि उनाव दायो फैबाय निउ पासवार्ड क्रिएट खालामनो हागोन। दा नोंनि गोसोबादि नों पासवार्डखौ दोनफिननो हागोन। दा कनफार्म पासवार्ड बेयाव आरो पासवार्डखौ टाइप खालामफिननांगोन। बिनि उनाव साक्सेस देखायबाय। दा एनरलमेन्ट नाम्बार आरो पासवार्ड होनानै लगइन खालामनो हासिगोन। दा लगइन खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। दा लेफ्ट साइडआव रेजिस्ट्रेशनखौ जों नागिरनांगोन। रेजिस्ट्रेशनाव क्लिक खालामखांनायनि उनाव क्लिक हियार फर एग्जामिनेशन्स फर्म दा बेयाव क्लिक खालामनांगोन। दा एसे स्क्रलिं खालामखांनायनि उनाव बेयाव सेलेक्ट बेयाव नट एप्लिकेबल होबानो जाबाय। माने फिजिकेल डिसएबिलिटिस नंगौना नङा बेखौ सोंदों। दा जों नङा, बेनिखायनो नट एप्लिकेबल। दा बेनि उनाव राइट साइडजों एसे थांनांगोन। दा बेखौ बावनो नाङा। बेयाव जोङो 6टा कर्सफोरखौ जों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव जों साबमिट खालामनांगोन आरो जों लास्टथिंजाय थांनांगोन जों स्क्रलिं खालामनानै। साबजेक्टफोरखौ मोजाङै नायफिन आरो साबजेक्टआव माखासे थालांदोंबा आपडेट कर्स होनो हागोन। दा जोंना थालाङाखै। दा जों बे ग्रीन कालाराव क्लिक हियार अन पेमेन्ट बेयाव जों क्लिक खालामनांगोन। दायो बेयाव QR कड फैगोन। स' QR कडाव सुनानै बियो 5 मिनिट्सनि थाखाय थायो। दा बेखौ स्केन खालामबानो पेमेन्टआ साक्सेसफुल जागोन। दा बेबायदि फैबाय। दा राइट साइडआव थानानै प्रिन्ट खालामनो हागोन। प्रिन्ट एप्लिकेसन बेखौ एन्ड्रइड फनाव बानायदोंबा सेभ खालामनानै उनाव प्रिन्ट खालामनो हागोन। दायो प्रिन्ट खालामनो हागोन। दा भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो हागोन।